तो हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअआ जादों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बयबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर आं मानि बागै बाथ्राखौ बुंनो नागिरदों दिनै माने इभिनिंनि मोनसे ब्लग बानायदों आरोना लोगोफोर नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना नायदो दायो आं एलपि स्कुल फिसायाव दङ आरोना गामिनि एलपि स्कुलाव बैयो गामिनि दखान नोंथांमोना नुवाखै जानो हागौ नै नुहुरबायना मानसिफोरबो दङ साहा लोंलाबायदों खोमा मानसिफ्रा लामा खाथियाव आरोना तो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं दिनै माखासे बाथ्रा बुंनो नागिरदों मानो होननानै गामिनि बारहावाफ्रा बिदिनोसै नंगौना नङा तो नोंथांमोन जास्ट भिडिअ खालामनाया गोबावसैमोन नालाय 1 उइक जाबायमोन बेखायनो माने दिनै नोंथांमोननिसिम जे आं दिनैनिफ्राय भिडिअ लाबोसिगोन जे बेखौनो आं खोन्थाहरदों आरोना नोंथांमोननि थाखाय माने दिनैनिफ्राय रानिं भिडिअ हगारफिननोसै आरोना लोगोफोर नै आंनि लोगोफ्रा बेसोरनो आरोना नायदो जिरायनानै सासेया थांफु नागासिनो सासेया उन्दुगासिनो हनै उन्दुगासिनो बिथाङा सासेया नै जोंना सारा रायलायहर एसे आंनि साबस्क्राइबारफोरजों खावलायफ्रानो दोलालाबायना दंनाया आसोला आंना रायलायबावनो गिगोनसोलै सिख्लाफ्रा नुबा गिगोनसो नामाब्रा नोंखौलाय तो लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं माबोरै गैया नोंथांमोना लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्ट खालामनो दाबाव तो नोंथांमोननो जास्ट एडभाइस हरदों आरोना दिनै गोबावजों भिडिअ खालामनायखाय माने दिनैनिफ्राय भिडिअ बानायबाय थासिगोन आरोना लोगोफोर नोंथांमोन नायलांबाय थादो सानफ्रामबो नायलांबाय था आरो बिदिनो सापर्ट खालामबाय था लोगोफोर नोंथांमोननोबो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन बेफोरबायदिनो बेरायगोन एब्र'हाय बेरायगोन आरोना आं बुहुत बेरायगोन लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुबानो नायबानो जाबाय मोजां मोजां जायगा भुटान गेलेमफुं गासिबो बिदि बेरायगोन आरोना तो बेखायनो नोंथांमोना माने नायनो दाबाव आंनि भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय भुटान गेलेमफुं नोंथांमोनाथ' नुखायाखै लोगोफोर तो बेखायनो नोंथांमोननि थाखाय गेलेमफुङा माबायदि गेलेमफुं टाउना सिटिया माबायदि भुटाना माबायदि भुटान कान्ट्रिया तो बेखौ नोंथांमोननि थाखाय माने एक्सप्लर खालामहरनोसै आरोना एक्सप'ज खालामनोसै नोंथांमोननि थाखाय तो आङो माने सानथाम सानब्रैनि उनाव थांगोन आरोना भुटान गेलेमफुङाव डिस्क' क्लाब बेफोराव बेरायहैनानै नोंथांमोननो देखायगोन आरोना माबायदि डिस्क'फ्रा भुटाननि डिस्क'फ्रा माबायदि इन्डियानिजों माबायदि कम्पेयार खालामजाया नै बेखौ नोंथांमोननो जास्ट आं देखायहैगोन आरोना एक्सप्लर खालामनानै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय आरोना तो नोंथांमोना भिडिअखौ आरो जोबजासिम नायबासो बुजिगोन मानो होननानै बुङोबा मा बुङा नोंथांमोना ससेल' नायब्रिदलाबायनानै जानाय नङा आरोना नोंथांमोना भिडिअखौ फुल नायबाय था जेब्लायबो आंनि भिडिअखौ फुल नाय अब्लासो नोंथांमोना डाइरेक्ट बुजिगोन लोगोफोर तो दिनै मा खालामबावनो जोबोद गरम बोथोरा लोगोफोर बोथोरा जोबोद गरम आरोना तो थेवबो नोंथांमोननि थाखाय भिडिअ बानायबाय लोगोफोर जोबोद गरम बोथोरा नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो बोथोरा माबायदि गरम बोथोरनि गरम नंगौना नङा आजिखालिथ' थाइजौ जानाय सम फैबाय थाइजौ गोखै गोखा बुस्थु नंगौना नङा लोगोफोर गरमाव गोखै गोखा जानो बहुत मोजां मोनो आरोना आरो सिख्लाफोरखौथ' दा बुंसै आरोना गोखा गोखै जानो बिराद मोजां मोनो आरोना सिख्ला मानसिफ्रा तो बेखायनो लोगोफोर नोंथांमोनखौ जास्ट एडभाइस हरदों जे नोंथांमोनाबो बेफोरबायदि गोखै गोखाफोरखौ जाबानो जाबाय आरोना गरमाव तो बेनोसै आरोना नोंथांमोननि थाखाय जे दिनैनि भिडिअआ बयनिसिमबो गुड इभिनिं लोगोफोर तो नोंथांमोना मारै दं नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो नोंथांमोना मोजाङाव दंना गैया आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङावनो दं आं मोजाङैनो दं लोगोफोर तो नोंथांमोना जास्ट लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आंखौ सापर्ट खालाम बेबायदिनो सापर्ट खालामबाय था बे चेनेलाबो मनेटाइज जानोसै आरो बै मोनसे चेनेलाबो मनेटाइज जानोसै आरोना हाफ मनेटाइज तो नोंथांमोना फुल मनेटाइज खालामनो माने सापर्ट खालामबाय था आंखौ थाबैनो फुल मनेटाइज खालामनो हानाय बायदि लोगोफोर तो बेनोसै आरोना नोंथांमोननि सापर्ट खालामनायाव नोंथांमोननि हेफाजाबाव दिनै माने नोंथांमोननि सापर्टजों आं गोबां दावगागासिनो लोगोफोर चेनेल मोनथाम सालायगासिनो आरोना आं दायो माने चेनेल मोनथाम सालायगासिनो मोनसेया माने गोदानसो मोननैया बिदिनो मोनसेया 500 साबस्क्राइबार बारबाय खोमा आरो मोनसेया 3K जानोसै लोगोफोर थाब खालामना होदो 3K आरो मोनसेखौबो थाब 1K खालामना होदो फुल मनेटाइज खालामना होदो तो बेनो आरोना नोंथांमोननिफ्राय आंनि आसा खालामबाय लोगोफोर नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं नोंथांमोना लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर आरो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला लोगोफोर नोंथांमोना रंखौ कारेक्सन खालामबानो जाबाय लोगोफोर तो थेंक इउ सो माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां
मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर बेनोसै दिनैनि भिडिअ लोगोफोर see you on the next video guys if you like this video make sure you subscribe don't forget to subscribe please keep supporting me guys because of your support guys I am today improving day by day increasing day by day my subscribers and all views and all watch times and all I have completed half monetized. So guys, that's all. See you on the next video and don't forget to like, share, subscribe guys. Bye bye. See you on the next video. See you tomorrow guys.